लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावनो नायनानै एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आरो नोंथांमोना बयबो नुखादों जानांगौ बर'निनो बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा इउटुबार बिथां आलफ्रेड बसुमतारीनि बे साननैसोआव ससियेल मिडिया जेरै फेसबुक आरो इउटुबफोराव माखासे सर्ट भिडिअ आरो फट' गोसारबाय थानायखौ आरो बेखौ नुनानै गोबाङानो सानदों जानांगौ बिथां आलफ्रेड बसुमतारीया हाबा जामारबाय होननानै आरो माखासे गोबांथार मानसिफोरानो बिथांखौ उइसबो खालामहरदों आरो माखासे मानसिफोरा बिथां आलफ्रेड बसुमतारीखौ जुलि जामारदोंना जामाराखै माखासे गोबाङानो कनफिउसबो जादों जानो हागौ। दा लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों क्लियारै फोरमायनानै होनोसै। स' लोगोफोर एक्चुअली बुंनो थाङोब्ला बिथां बर'निनो इउटुबार आलफ्रेड बसुमतारी दासिमाव जुलि जाथ'वाखै दे। दा जिहेतु ससियेल मिडियायाव बिथांनि माखासे फट'स आरो ससे भिडिअ क्लिप्सफोर गोसारबाय थानाया बिथांनि जानो गोनां जुलिनि एबा हाबानि माखासे रादाय खानायनि फट' आरो भिडिअ क्लिप्सफोरसो। स' बेखौनो गोबां मानसिफोरा बिथां आलफ्रेड बसुमतारीखौ जुलि जाबाय एबा हाबा जाबाय होननानै गोबाङानो सानदों जानांगौ। स' हाबाया जाथ'वाखै माने जागोनसो आरो नोंथांमोना ससियेल मिडियाफ्राव नुखाबाय जानांगौ बिथांमोननि जानो गोनां जुलिनि माखासे रादाय खानाय भिडिअफोरखौ। दा नोंथांमोना गोनो गोथो साननांला आरो बिथांमोना दासिमाव माने जुलि जाथ'वाखै बिथांमोननि रादाया थि जाबाय एबा जुलिनि थाखाय थि खालामबाय। दा आंनि साइडनिफ्राय सिगांग्रो बिथां आलफ्रेड ब्रादारनि कंग्रेचुलेसन जासि हरग्रोनाय थाबाय। बोसोरबायदि जाहैबाय दानि जोंनि बाजारा एसे माबा जागोन नालाय बाजारखौनो बाजारखौ नाय गामिनिफ्राय